हेलो लोगोफोर मारै दंलायो आंथ' दाख्लैनिफ्रायनो अखा सिजाबाय थानानैहाय एसे लोमजास्रिनासो दङ बिसिनावसो उन्दुनांगासिनो दङ नै बारा मोजां जाथ'वाखै मुलि जागासिनो दं आरो ओमफ्राय बे साननैसोआ भिडिअ लाबोनो हाथ'नाय नङा ओमफ्राय ओरैनो जास्ट ब्लग भिडिअ बायदि लाबोनाय जासिगोन आरो दिनैहाय उन्दुनांगासिनोसो दं आरो ना ओमफ्राय नै जोंनाबो मेदामा उन्दुफानानै दङ ओरैबायदि अनो आरो ना फिसाइखौहाय एसे लोमजास्रोबायथाय जेरावबो थाङा इबो थाफायो ओमफ्राय दा ओंखामाबो बारा जानो हायाखै आङो एसे थावनाय मोनाखै आरो बारा ओमफ्राय हाग्रानि मैगं लायनोसै दा ने ओरैहाय थास' बिबार ओरैबायदि मोजां मोजां बारो जोंनिथिंजाय न'नि एसेल' सानजा थांनांगौ आरो ना ओमफ्राय थास' आथिं ओमफ्राय दाउ फेन्दा सिब्रु मैगं मोनो आरो ना ओमफ्राय खांख्राइ जामिनबो ओरैबायदि ओंखारो गोजा गोजानो खांख्राइ जामिना दाथ' दै फैबाय नालाय दै फैनाय लोगो लोगो ओरैबायदि नायाबो दावखोखायो ओमफ्राय ना थुरि नास्राय माबा माबि ना बोथिया ना एलेंगा ओमफ्राय ना खान्दाबो दावखोयो आरो ना बे दैया थाख्लियाव गोग्लैयो नालाय खानामाखायावहाय दा दंग'जों ओरैबायदि ना दावखोयो आरो ओमफ्राय दा हाग्रायावहाय ओरैबायदि मोजां मोजां मैगं मोनो लायनानैहाय सङोब्ला दा हाग्रानि मैगंजोंबो हाखा आरो ना भिटामिनावहाय दा बेखौनो लायनोसै आरो जोंना नै मेदामा उन्दुफानानै दङ आंजोंहाय जेरावबो थाङाखै बेबो बारा एसे थिग जाथ'वाखै देहाया एसे लोमस्रुनासो दंमोन दाख्लैहाय मुलि जाबाय थानानै दा अजाखिसै आरो ना मोजां जाबाय ने आयदे ओमफ्राय दा जोङो मैगं लायनोसै आरो ना नै सिखारदो बिमा बांद्राय उन्दुनो नाङानो माबायो मोदोम बुयोनो फुवाथि बेमार गोनाङासो बुयो दा गमा माखौथो फुवाथिनो मिथिया गावनो फुवाथि होनलायबाय दानिया फुवाथिखौनो मिथियासो जालायबाय बेमारनो ए थो मैगं लायनो रेडि जाबाय आरो जोङो दायो ओमफ्राय जास्ट दिनैहाय ब्लग भिडिअ बायदि बानायनाय जासिगोन आरो ना मबाइलानो गोदान लायना होनो हाथ'वाखैलै दाबो रेडमिखौनो लादों सामसुं आयु खांख्राइ जामिना सामसुं S24 खौ लाना होनायसै आं बेनोहाय आयदो खर' गोथांसो सादों माथो बिदिजों ओंखाम खहामो बिदिजों ओंखाम खहाबो माने है मा नुयो मा नुवालै थो बिमा थो आयदे सिखारबाय आङो लोगोफोर एसे मैगं लायलाबायनोसै हाग्रानि मैगं जानोसैलै बांद्राय हाथायनि मैगं जाबाय थाजाया मानो होनना बुङोब्ला हाथायनि मैगङा ओरैबायदि दाम बिलाबायोलै हाग्रानि मैगंजों हाया भिटामिनावबो ओमफ्राय औ साइदुं दुंबाय बिमा दायो जोंना नै मेदामा मैगं खाहैनायनि सिगां फिसाला फिसाजोखौ नेग्रोबाय आरो ना ओंखाम खुरनानै होलांनो मानो होनोब्ला स्कुलाव दंहैयो नालाय फैथ'वाखै ओमफ्राय माबा बड' दैमारि फेसबुक पेजनिफ्राय माबा नायगासिनो आरो ना फिल्म माथो इलाय मा फिल्म हो मा फिल्म गथ'फोर बुरजाब्ला मोना ग्रुपनि 10,000 होयो आयु बिदिलाय बाव सेल्फ हेल्पनि नामा सा नायदों नै नायनायनि मा जाब आयु दायो आंना फिसाला सफैबाय नै स्कुलनिफ्राय मा जाखो टायरा ए टायरा खुब्रुबायसो साइकेला हा गोदान होनांसिगोन आइदला माबा हाबदों ना माथो मा ए बिदि जाबोबायनो रागासो जोंबोबायलै साइकेला बोरैबा लिक जाबोबाय नै साइकेलाबो बानायनांसिगोन आरो जोंना ब्रादार रनजित हरनायनि साइकेला आरो जोंना फिसाजोआ सफैबावबाय नै साइकेला बेफ्रुबायथ' इलाय थावल' होनखाबाय आरो नानियाबो सफैबाय नानिया क्लास 4 ओमफ्राय बिदाया क्लास 7 आरो ना जोंना नै दंग' फिसा बेनो ओरैबायदि ना दावखोयो बेयावहाय नास्राय बामि थुरि बेबायदिनो ना खान्दा ना एलेंगा मोजां मोजां ना दावखोयो आरो ना नै इलाय नै सामुलादाय इलाय नै नुबाय दा नै सामुलादाय बियो नै बे गोसोमा बिलाय हाब इलाय नै जा बरियायै एरख'ना जानो साम'फ्रा मा खालामनाय गाबोन माने दिनै खनले खांख्राइ जामिनबो मेरला दङथ' बेयावहाय गोजा बेफोर माने नै मा खालामनाय साम' बिलाय दिले बेफोरलाय आइला खांख्राइ हनै इलाय खादों
दा लोगोफोर जोङो खांख्राइ जामिन गाग्लिनो नागिरदों आरोना नैजियाव गाग्लिना नागिरनांगौ बिदि हाग्रायाव ओइलाय मासे हनै ओइलाय नै वा बिदि थायो नै ब खेबनो नागिरबाय नै होस मोजां बिदिया मैथाजों होद खेबनोसो नागिरनो माथो आयौ आयौ हमबाय नै बिदि आरो लाथ'लाय ओरैबायदि डेन्जार इयो बाथोन देजानो आथिङा गारदा मा अनांगौ देजानाया र' ओरै नागिरनि जोंहाय मेरला दङ इयो बिदियावनो र' एसे बिदि गाग्लिनांसिगोन आरा खांख्राइ जामिनखौ नायनो रोङायगालै नों र' बिदि नायनांगौ दा खांख्राइ जामिनखौलाय बेयाव माबेसे मोनजेनखो इयाव माथाम मोनबाय ना र' हरै दंबावो मेरलानो मेरला मोनो आरोखि बिदियाव नायनांगौ नागिरनि एसे गोबाङैनो बिदि गाग्लिनांगौ खांख्राइ जामिनखौ नै आया मना लाबो आया आया हा मास दिनै नोंसोरखौ दा मैथाजों होगोन आं र' खेबदों दा आंखौहाय बबेजों गाग्लिला बुंनो मेरला दं इयो मनासे मोनगोन खांख्राइ जामिनाखौ फुङाव फैलालाय एभेलेबेल मोनगोन बेयाव सदो मैथाजों मावनायसै नै खादो नोंसो खायावनो आयालै होद बे सेन्देल सिखाफ्राखौ बोखारनाङासै गाग्लिबावनो सयथा जाबाय दे मेरला मोनगोन ओरैबायदि मोनबोबाय आरोना मैगंफ्रा बेफोरनो ओरैबायदि दाम ओमफ्राय खांख्राइखौबो बारा गोबां लाबोआखै आरो नै बेबायदि आरो खांख्राइ जामिना 15-16थासोल' लाबोदों दा बेखौ मैथाजों होनोसै ओमफ्राय नैबेखौहाय माजाद संनाय जायो संथोंसै आरोना दा बेबायदि बख्लायनोसै होनब्ला